फ्लावार्स मोननायफोरखौहाय आङो दायो एसे दैयाव सोमनानै दोनसै आरोना अन्थावथावनो गारनो बोरैबा मोनदों ओमफ्रायहाय दा बे फ्लावार पटआ गैया आरोना फ्लावार पटखौ लायनांगोन थ' गाज्रि जागोन नालाय नै बरननानै दोनजोब्बाय आङो नैबे बाल्थिङावनो सोमथ'नानै दोनथ'नोसै आं दा उपाय गैला माने ओरैबायदि बिजि जाहैबाय थांनो थाखाय सोलाबै जालायलांबाय आरोना थ' खालामना लानोसै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय अपेनिं डेआवहाय ओरैबायदि गेस्टफोरखौहाय रिसिभ खालामै इथिं रायलायहैनानै माथोआनो बोरैबा जाजोब्बाय आंनिया ओमफ्राय दा बेयो सेकेन्ड डेमोन आरोना माने 13 डिसेम्बर 2024 बेयावहाय अपेनिं जाबाय थ' बे भिडिअआ 14निमोन नेक्स्ट डेआवहाय सोर क्लाइन्ट फैदोंमोन आं दिन्थिगोन आरो लोगोसे माखासेया कम्फर्टेबल जाया भिडिअआव फैनो थाखाय थ' बिथांमोनखौ आं बिदि भिडिअआवहाय लाबोआ आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खालामनो नागिरदों आं जालांबाय था नै जोंना दिनैसो सफैबाय अपेनिंआव फैयासै बियो दहाय मा होननानै फुखायाव लाबोना फन हरनानै फुङाव सोरखौ नोङो फैनोसै आङो जालायबावो थांगासिनो दं आङो होननानै मैया फैनो हायासै नालाय ओमफ्राय दहाय फुङावनो फन हरनानै थांगासिनो आङो होननानै ओमफ्राय फैनानै नै नेल एक्सटेनसन खालामजाबाय ओमफ्राय आं आइलेस एक्सटेनसन खालामनो नागिरदोंमोन उनाव खालामसै नेक्स्ट टाइम फैबा ओमफ्राय आं आइथिंनिखौबो गरम दिनाव खालामफैगोन फैबा थारमाने आं बेनावनो खालामफैजोबसिगोन नोंथांमोनाबो फैदे ओमफ्राय माने ओरैबायदि कंग्रेचुलेसन दे थेंक इउ स' माच ओरैबायदि मोजां माने ओरैबायदि माने मा होनबावनो नोंथांमोना मोजां मोनो ना भिडिअआव बहुत मोजां आरोना फै नोंथांमोनाबो सोर गुवाहाटियाव फैयो फैबाय थानो हागोन भिजिट खालामनो हागोन दे लोगोफोर थेंक इउ स' माच नै जोंना फार्स्ट अपेनिं दिनावनो पुरा रायलायखानानै थांनाय बुक खालामखांनानै थांनाय नै स्ट्रेट खालामखांबाय आरो ओमफ्राय बिराद फ्रिजि जादोंमोन ना हेयारा कैसा था मैंने तो बिफोर वाला हेयर ही नहीं देखा बहुत कर्ली था क्या कर्ली था जिडि बिउटि वर्ल्डआव नेल एक्सटेनसन खालामजानानै माबोरै मोनखो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आरो प्लास आं खायसेनि नेल एक्सटेनसन खालामनायखौ माने सुखुआ आरोना प्रफेसनेलखा बेनिफ्राय आङो सानफ्रोमबो माने नेचारेलखौ लुबैखायोमोन माने दायो आं दा निजेखौनो रियेल आसुगुर बायदि मोनगासिनो ना एसे देखायनानै होदोलाय एसे गाहाय खालामबाव आखाइखौ
मोजां जादों नेक्स्टआव आरो माने आलदा आलदा खालामबावगोन थेंक इउ आरो भिजिट खालामबावगोन होननानै आसा खालामबाय फैगोन सियर आरो नोंथांमोनाबो फैनो गोसोबा इयाव फैनो हागोन लकेसना एकदम मोजां 6 माइल बाजै हटेलखौ क्रस खालामनानै एनआरएल पेट्रल पाम्पनि अपोजिट साइडआव एकदम जिडि बिउटि वर्ल्ड माने आब'गेम स्ट्रिट जिन्दाबाद नै आंनि खास लोगोफ्रा आंनो माखासे गिफ्ट होदोंमोन बेखौनो आङो आनबक्सिं खालामनो थांगासिनो आरोना लेखायोना आया नोंबो बिदि होनबाय नोंखाबो सोना Thank you so much. Thank you. आं नुखाबाय आं गोजोनखाबाय होनखादो इयो ओमफ्राय आंनि बुस्थुखौ सेल'नाव दोनबाय थानाय होननानै गैया आंनिया अबेयाव दोनसेयाव नाङा बेखौ फनाव दोननांगोन जायगा गैया इयाव Thank you सना आंनियावहाय दोननोसै नोङो थारमाने आंनि ग्रेन्ड अपेनिंआवहाय बेयावहाय सेलनावहाय लोगोफोर मेरला नुनायखाय गावखौ गोसोखाङो जानानै लाबोबाय आरोना ओमफ्राय बुंदो सानफ्रोमबो गावखौ गोसोखाङो ओरैसो खनायावसो दोननांगोन फर्स्टआवनो ना गोजौथाराव दोननाङालै बिदि नाथाबना दोन मिलायबाय कालारजोंबो ना Kalian foto nanti nanti. Dari masih kecil satu nak. Nanga, ayo dah siap balik ada mana nggak? Baik sana. Deh mbak, oh untuk kecil ada yang berapa kecil kan foto? Thank you Sona. I want to kitchen thank you. इखौथ' गोदोनो बानायना दोनखानाय आंनि थाखाय मानि प्लाना दाम लायो फेसियेल रुमाव दोननो हागौ फेसियेल रुमाव दोननो जानोमोन एकदम पुरा डायमन्ड गोल्ड 이거는 시즈를 खालामबाय थादों बिमा फिसा Thank you Sona I would do kitchenनिफ्राय thank you so much जा मोजांथार नुदों आं thank you जात्रा खालामबाय दिनैनिफ्राय आङो फेसियेल रुमावहाय दोननानै होबाय ओमफ्राय जोंनि क्लाइन्टखौहाय बिउटिशियाना खोन्थादोंमोन आरोना मा स्किननि थाखाय माबे सिराम माबे क्रिम माबे मयस्चाराइजार माबे सानस्क्रिन फोननांगौ माबोरैहाय क्लिनआपखौहाय खालामनांगौ न'आवनो हम केयारनि प्रडाक्ट्सफोरखौहाय एक्सप्लेनेसन खालामबाय थादोंमोन आगै मौसुमिनो ओमफ्रायहाय जोब्बायमोन आरो दिनैनि सेकेन्ड दे दिनामोन बियो सेकेन्ड डेआबो बिराद मोजाङैनो थांबाय फार्स्ट डेआवबो अपेनिं खालि बिराद मोजां रेसपन्स मोन्दों आङो थ' बिनि थाखाय बयखौबो साबायखर आरो सेकेन्ड डेआवबो बिराद मोजाङै रेसपन्स मोन्दों बेनि थाखायनो साबायखर बयनिसिमबो ओमफ्राय नै जोबनायखाय आंखौ लावदुमा लांनो फैबाय नै आंना बानायजानाया रेडि जाबाय जोब्बाय आरोना माबोरै नुखो नोंथांमोना खेबसे कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आं क्रमखौ खालामजादों आरोना नै फिनिशिंखौ नायबानो जाबाय थ' मा लाइटफोरखौ अफ खालामजोब्बाय जों दा थांनोसै फकासानो जायासै जाबाय दे नै
थ'दो थांनोसै दायो जों